लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन रायजोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भाइराल जाबाय थानाय बिनि भिडिअ लाबोदों जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो भिडिअखौ नायलांजोब साबधान जायफोर हाबा जानाय मानसि गथ' सानै सासे बेबायदि मानसिफ्रा भिडिअ भाइरेल जागासिनो दङ आरो बेबायदि मानसिफ्रानो रिल्स बानायनायाव साबधान नङाब्ला नोंबो रायजो राजाजों हमनानै बुजानो हागौ दा गोबां बेनिया बांद्राय सिमा बाद्रायनायनि थाखाय बियो समाजजों बेयो हमनानै बेखौ एसे साजा होनाय जादों अब्ला नायनो हागोन सनजिथा बर' लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों साया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौफोरा नामा दा लाइजों गैया नामा दा मानसिनाव गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय सुबिदा मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों खालामनाया जोङो दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्राबारियावबो जों आवाज सावबाय बावबो आवाज सावदों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय दिनै बेरासिन जागासिनो जाबाय राला नैबे समाव बन्द जानांगौ बुरजा खामायबाय जों नोंथांमोनहा जे सनजिथा बर'नि मोसानाय आरो गोबां आइजोफोरनि मोसानायखौ नायनो गोसो दं नङासे अब्ला जोङो पार्ट 1 निफ्राय सुरु खालामगोन पार्ट 1 तुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मर्दानजो लंथं मर्दानजो लंथं मर्दानजो लंथं मर्दानजो दानि 2 तुङै गिदिं गिदा फैफिनबाय Subscribe ya, ha? Dapat bunyi wih dah kat kawan. Sikan berbalik ke bawah ya. पार्ट 3 खौ एसे मोजाङैनो नाय पार्ट 4 जागोन पार्ट 5 dan जुग मोसानायनि लंथं जुगा फैफिनबाय गोदोनि जुगा फैफिनबाय गोदोनि गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मदार्न जुग होननानै बर' बिमाफ्रा दख'ना बोखो बोखो मोसाबाय ससियेल मिडियायाव नंगौना नङा दे बेसे लासिं सिं बाथ्रा जाय बिमाया 7 बोसोर बैसोनि फिसा हिनजाव दङ जाय बिमाया 5 बोसोर बैसोनि फिसा हौवा दङ जाय गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनांगौ दङ जाय फिसा हिनजावनो गियान होनांगौनि बोथोर मोनफैबाय बे बिमाया गावसोर दख'ना बोखो बोखो ससियेल मिडियायाव मोसाबाय बेफोर गथ'फ्रा बोरै मोजां जागोन बे बिमानि फिसाया बोरै मोजां जागोन जोंनि समाजा बहा गोग्गो जागोन जोंनि गथ'फ्रा बहा गुन गोनां सोलोंथाइ मोनगोन नोंना दे रायजो राजा नोंथांमोन आं दहायनो बुंखादों आंनाव गाज्रि गाज्रिया साजोब्बाय होनना बै गाज्रिखौ बुंदों आङो मेथाइयाथ' गिदिर थोंखाराखै मेथाइनि एलबामाथ' बिदि नंथारा मोसानाया खेबथामसो नायबाय आङो फैलाबायनाय दं नामाब्रा बेयावनो मोसानायावलाय एलबाम होननानै मानसिबो गैया दानिया जोंनि बिहामजोफ्रासो बिहावखौबो लाजिला बिफाखौबो सनमान खालामलिया सनमान होनाया मा बुस्थु बेखौनो बुजि मोनला दख'ना बोखो बोखो फेन्दा दिन्थि दिन्थि मोसाबाय ससियेल मिडियायाव होबाय 1 मिनिटनि उनाव बिहावाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिमायाबो नुबाय 1 मिनिटनि उनाव बिदायाबो नुबाय थेवबो गाव लाजिला मानो बेबायदि जादों कारना मा दा होमबा जोंनि होख्राव होख्राव बुंनाय खोथाया मिनिंलेस
Sonjitha बर' आं बेरलांमारि अदलागुरि गामिनि पस्ट बदियागुरि PS गसाइगाव जिल्ला क'क्राझार आं गावखौनो सानस'नो हायैयाव दाखालि साननैसो सिगां आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे सुबुं समाजाव गनायजाथावै रिल्स भिडिअ हगारदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै उनफिन सानफिन साननानै बर' हारि आरो बर' समाजनि गेजेराव आंनि गाज्रियै भाइरेल भिडिअ हगारनायनि सायाव खर' गंगायै निमाहा बिनाय जाबाय। आं दिनै बयनिबो गेजेराव खोथा होयोदि दिनैनिफ्राय आं रिल्स भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाय जाबाय। इयुनाव आं जुदि रिल्स बानायबावो अब्ला आंनि सायाव साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो आफादफोरा नांगौ बादियै साजा होनो हागोन। Lontong juga pipinbai, lontong juga pipinbai, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju, lontong mordanju. Geliyor! Geliyor, geliyor! Üç, dört! दाख्लै मोनसे कनफारेन्सआव जे आदा फैला जे बर' गयारि जे बिथां बुंनाया जे बिथांनि जे स्पिच होनाया माखासे बर' आइजोफोरनियाव बुहुत गोनांथि जादों। ओंखायनो जेन रिल्सखौ रावबो बानायनो मोना बेखौ बुङाखै, बानाय, किन्तु आयेननि बांद्राय बारदों बेखौ, बे आयेननि बांद्राय जादों आरोखि। दा आं बेखौनो बुंनो सानो, दा नोंथांमोनहा बे जे सन्जिथा बर'नि सायावसो माबाखौ बिजिरनायखौ लाबोबाय, नाथाय बैसोर माखासे बायदि मानसि बहुद जोंनि बर' आइजो जेन हाबा जानायफ्रा दंबावो दे बिसोरनि सायाव मा बुङो दे बेखौ जे जेनेबा माखासे मानसि जे समाजाव जेन ससियेल मिडियायाव लाबोनानै बेखौ निउसफ्राव माफ्राव दा बहुद भाइरेल जाबाय। किन्तु बेनि आरो माखासे मानसिफोर दंबावो दा दख'ना बोखो बोखो मोसाग्रा, दा बैफोरनि थाखायबो आरो एक्सन लाजाबावगोन नामा? दा बेनि सायाव रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो? किन्तु बियो दे गावखौ लाजिनायजों, गावखौ समाजाव ससियेल मिडियायाव स्प्रेड खालामजानायजों बियो लाजिनानै थानांगौ गोनां जासिगोन। आरो जे बैसोरबायदि जे माखासे आइजोफ्रा जेन दाख्लै जे लंथं मुगा जुगनि मेथाइ जेब्ला फैदों बेनिफ्राय फुरा स्प्रेड जादों बे गाना, बे गानखौनो लानानै, नाथाय गानखौसो होनदों, गानखौ लानानै दि गावनि बडि मोदोमखौ दि दिन्थिनानै नायहोनो बियो नङा। बैफोरबायदि जे आइजोफोरनि सायाव रायजोफोर नोंथांमोना मा होनो? नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो